No, actually, दा जिथु सोलिबाय थादों आंबो माखासे ससियेल मिडियायाव नुदों बा माबा मिटिं दावथिङाव लेक्चार होलायनायाव माखासे गुलुं गुजुंखौ आं नुदों आरोखि खिन्थु दा बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलखौ लानानै आंनिब्ला जोंनि गेजेराव खुनु कनफिउसन थानो नांला बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलखौ लानानै बिनि बिलखौ लाबोनायनि सायाव जोंनि बिपिएफनि दैदेनगिरिजों आरो इउबिपिअजों माने मोनसे कमप्लेक्टआव फैदोंमोन आरोखि इउबिपिअआ लुगैदोंमोन जे दाख्लैनि सेसनावनो गभर्नमेन्टआ खालामनो नागिरनाय बायदि बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि बिला पास जानांगौ नाथाय बिपिएफनिफ्राय बा डब्लिउपिटिबिसि मिनिस्टार बिथाङा बे समाव माने बे बिलखौ पास माने खामा होननानै थाबाय बेवहाय बायदिसिना राजखान्थि बाथ्रा थाबाय आं गोदानै आरो बेफोरखौ बुंफिनबाय थानो नागिराखै बेनि माखासे जाहोनफोर बेफोराव बायदिसिना बाथ्रा बुंलायनाय जादों खिन्थु खोथाया जाहैबाय दा स्पष्ट बिनि उनाव इउबिपिअआ माने आसाम गभर्नमेन्टजों रायलायबाय थादों जेराव आंनि जे बेवहाय इनभल्भ दंफायो गतिके बे हिसाबै बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिला दा माने गभर्नरनि नटिफिकेशनजों फार्स्ट दाजासिगोन आरो बेखौ अलरेडि आसाम केबिनेटआव पास खालामबाय आरो 6 मासनि गेजेराव जिहेतु अर्डिनेन्स होयोब्ला बिला पास जानांगौ बेखौ नेक्स्ट जेब्ला माने सेसना फैयो होमब्ला बेवहाय माने एसेम्ब्लियावबो पास जासिगोन दा बे जिथु सनितपुर जिल्ला आरो बिश्वनाथ जिल्ला बे हाबनाय हाबैनि जिथु खोथा बुंबाय थादों आगोलनिफ्रायनो स्पष्ट बेथ' बिराद भयंकर आं बे बाथ्राखौनो बुंनो नागिरदों जे एक्चुअली आगोलनिफ्रायनो क्लियार जे बिटिआर जिथु जागोन बा अलरेडि दा जाबाय बा बिटिसि आगोलाव बेवहाय बेखौ नामखौ लानानैबो एथ' जोङो कनफिउसन जानो नाङा गोनो गोथो जानो नाङा एक्जिस्टिं बड'लेण्डआव माने माखासे गामि सोगोन जाय बड'लेण्डजों नांजाबनाय बर' मैखोम ओनसोल आरो माखासेया दानख'नाय जागोन जुदिहे बेवहाय बर' खम सुबुंनि मानसि आरो जेनेरेल मानसिया बारा थायोब्ला आरो बेयो जुदि सिमनायाव माने दानख'थावथाव रोखोमनि दङब्ला आरो बिनि थाखाय मोनसे कमिसन दानाय गतिके बे हिसाबै दा कमिसन दागोन आरो कमिसन दायोब्ला सनितपुर आरो माने बिश्वनाथ डिस्ट्रिक्ट मोननैनि जि बर' गामिफोर दं बेखौ बड'लेण्डआव सोगोन बे जाहैबाय बर' गोरोबथानि माने सावरायनायनि बेलायाव सेन्ट्रेल गभर्नमेन्ट आरो आसाम गभर्नमेन्टजों मा गनायजानाय आरो खोथा होजाखानाय बाथ्रा आरो बिनि थाखायनो दा कमिसनखौ दानाय जाबाय दा बेखौ लानानै बिटिआरआव हाबग्रोगोन ना बर' कसारी अट'नमास काउन्सिलाव हाबग्रोगोन बिनि जिथु बाथ्रा जाबाय थादों एक्चुअलि बेयाव जेरैबायदि खोथाफोरखौ बुंबाय थादों बिदि नङा खोथाया जाहैबाय जे फार्स्ट जिथु बिटिआर बा बिटिसि बे बिटिसिआव बेसेबां सनितपुर आरो बिश्वनाथनि गामिफोरखौ सोनो हायो बेखौ कमिसना थिग खालामग्रोगोन जुदि गासैबो बर' गामिया हाबोबा बे बड'लेण्डआवनो हाबजोबसिगोन बे मोननै डिस्ट्रिक्टआ बिटिआरआव फैसिगोन आरोखि जुदि हे माबा मोनसे कारनाव जिथु क्राइटेरिया होदों बे क्राइटेरिया मथे जुदि मोनफा मोननै गामिया थालाङोब्ला अब्ला बेखौ देनांहाय बर' कसारी अट'नमास काउन्सिलाव सोनाय जागोन बे आगोलनिफ्रायनो क्लियार आरो दाख्लैनो एक्टआव बेखौ लाबोखानो नागिरदोंमोन बेखौ मेनसन खालामनो नागिरदोंमोन आरो दा आपातत जिथु दाख्लैहाय केबिनेटआ अर्डिनेन्स होनो थाखाय जिथु माने ड्राफ्टखौ पास खालामबाय बे ड्राफ्टआव केबिनेटआव स्पष्ट भाबै डिसिसनानो माने जाखाबाय जे आपातत बर' कसारी अट'नमास काउन्सिल जिथु दा अर्डिनेन्सनि गेजेरजों दाजागोन बेवहाय सनितपुर आरो बिश्वनाथनि गामिया हाबनाय नङा आरो उनावहाय बेखौ जेब्ला सोयो अब्ला केबिनेटआसो डिसिसन लानानै सोगोन आरो बेखौ मानो लाखिदों बाइसेन्स जुदि बिटिआरआव हाबजोबाब्ला मोनफा मोननै गामि थायोब्ला बेखौ उनावहाय गभर्नमेन्टआ आरोबाव सोफिनगोन माने बर' कसारियाव खिन्थु दा गासिबो बिटिआरनि थाखाय बिसिनि गामिया माने बिजिर जाग्रोगोन दा बेखौ आं बुंनायल' नङा नैबे जाहैबाय दाख्लैनि केबिनेटनि माइनुट्स आरो बे केबिनेटनि माइनुट्सआव जुदि नोंथांमोना मोजाङै नायो नुगोन बेवहाय स्पष्ट भाबै माबायाव लिरनाय दं आं आरो इउबिपिअ केबिनेटनि सिगांनो बे ड्राफ्टखौ जों मोनथिगौ आरो बे ड्राफ्टखौ जोंनो निजे थालायनानैबो एडभाइस होनाय जादों जे बे बुस्थुखौ माने माब्रैहाय खालामोब्ला सनितपुर आरो बिश्वनाथनि रायजोफ्रा उसुबिदायाव गोग्लैनाय नङा बेनिखायनो सनितपुर आरो बिश्वनाथआ दा बर' कसारी अट'नमास काउन्सिलाव हाबा खिन्थु माब्लाबा भबिष्यतआव जुदि बर' कसारी अट'नमास काउन्सिलाव जुदि हाबनोब्ला बा हाबनांगौनि सिचुएसन फैयोब्ला उनावहाय गभर्नमेन्टआ बेखौ सोनाय जागोन बेखौबो एक्टआव दा दोनखानाय जाबाय आरोखि एक्टआव दा हाबा खिन्थु मालाबा हाबोब्ला
थारमाने सनितपुरनि रायजोआ जुदि मालाबा सानो जे जोंनिया माने बर' कसारि अट'नमास काउन्सिलाव जुदि बड'लेण्डआव हाबाबा हाबनांगौ आदारवाइज बर' कसारि माने मा होनो बायसान्स बबेबा क्राइटेरिया मिलायनि थाखाय मोनफा मोननै गामि थायोबा बे जाहाथे ओरैबो दिन्दां जानानै थाया गतिके बे जाहैबाय केबिनेटआव डिसिसन केबिनेटआव आं जोंनि मानगोनां मन्थ्रि बिथांमोना साथामबो दङ आं बुजिया जे बेवहाय केबिनेटआव रोखायैनो बेखौ सावरायनानै बेखिनि डाइरेक्सन इन्सट्राक्सन बेयाव सिदा लिरदों दा काउन्सिल अफ मिनिस्टार्स एप्रुभ दा ड्राफ्ट अर्डिनेन्स with following directions आरो following directions आव 1 2 3 मोनथाम डाइरेक्शन्स दं मोनसेया जाहैबाय जे विभिन्न अटोनोमास काउन्सिलफोर दं जोंनाव मिसिं अटोनोमास काउन्सिल टिवा अटोनोमास काउन्सिल सनवाल अटोनोमास काउन्सिल देउरि अटोनोमास काउन्सिल राभा हासं अटोनोमास काउन्सिल टेंगाल कसारि अटोनोमास काउन्सिल बे काउन्सिलफ्राव जुदि हाबनाय गामिफोर दङब्ला बे गामिखौ बर' कसारि अटोनोमास काउन्सिलाव जेब्ला सोयो अब्ला बिसोरजों माने कनसालटेसन खालामनाय जागोन खिन्थु बेवहायबो माखासे बाथ्रा ना बे बेलायाव खुनु एनअसि नि खोथा गैया जे बे नङा जे सोरबा काउन्सिला माने नो अबजेक्शन सार्टिफिकेट होब्लासो बे गामिया हाबगोन जास्ट बेखौ गभर्नमेन्टआ बिसोरनो जनायगोन रायलायगोन जुदि रायलायै माबाफोर जुक्ति दं बिसोरनो बेखौ सुजुग होनाय जागोन नाथाय गभर्नमेन्टआ बेखौ माने बिसिनि एनअसि नङाब्लाबो बेखौ सोनो हागोन आरो अलरेडि बैफोर अटोनोमास काउन्सिलफोरजों माने प्राय रायलायखानायानो जाजोब्बाय दा मिसिं अटोनोमास काउन्सिल फिसा आपत्ति गैया दाख्लै केबिनेट डिसिसननि उनाव जेब्ला बर'फ्रा फटका गावलायलायबाय जोंना माने मा होनो बिथांमोननि एमएलए माने मिसिंनिनो जि एमएलए रनज पेगु मानगोनां बिथां आरो माने भुबन पेगु मानगोनां एमएलए बिथां आरो जायफ्रानिखि मिसिं संगठनफोरखौ बिसोरनो गासिबो माने दैदेनो बिथांमोना अलरेडि वेलकामखौनो खालामखाबाय अबजेक्शनथ' गैया अबजेक्शन गैया आगोलनिफ्राय रायलायदों मदद होबोगासिनो दं दिनै बिथांमोना जों बिदा फंबाय बायदि थागोन जेबो नङा होननानै गतिके बेबायदि जेसेबां जों गिदों बे नङा अदेबानि जायफ्रा बेफ्राव सिङाव हाबाखै रायलायाखै बिसोर गिनाया स्वाभाबिक जायफ्रा बेफोर बाथ्राफोरखौ मोनथिबोआखै बिसोर गिनाया स्वाभाबिक बेवहाय होनदों प्रायर कनसालटेसन गतिके बेवहाय एनअसि नि बाथ्रा फैयाखै आरोखि बे दं मोनसेया बुंदों नै बेवहाय डाइरेक्टनो जितु गहपुरनि मा होनो बिश्वनाथ आरो माने सनितपुर दा WPT and BC department will not notify areas under Bishwanath and Sonitpur district without specific approval of cabinet माने बे खोथाखौ बेखायनो बुंनाय जादों जे जेब्ला सोयो होमब्लाबो WPT BC हारसिं सोनो हानाय नङा माने दा जेरै मानगोनां चन्द्रन ब्रह्म बिथांखौ गिबाय थादों आरो बेबो सिगिबाय थायो नालाय दा मानगोनां चन्द्रन ब्रह्म बिथांनि डिपार्टमेन्टआ बेखौ माने नटिफाइ होखोमानोबो हाला जुदि माबाफोर खालामगोन सानोबा ओंखायनो होनदों WPT BC डिपार्टमेन्टआ दा बेखौ जेबो खालामनो हाया दा बेखौ माने मा होनो डाइरेक्टलि केबिनेटआसो खालामगोन गतिके बेवहाय जेबो गिनांगौ गैला बिनि उनाव आरो 3 नम्बरावबो बेबो WPT BC नि खुनु खामानि गैला बेवहाय डाइरेक्ट होनबाय टु टेक एप्रुभेल अफ चिफ मिनिस्टार आफ्टर भेटिं of the draft ordinance by legislature department legislature department ता माबा खांनायनि उनाव chief minister नो डाइरेक्ट एप्रुभेल होसिगोन बेवहाय आरो माने डिपार्टमेन्टनि एप्रुभेलनि आरो प्रयोजन गैला ओंखायनो आङो बिश्वनाथ आरो सनितपुर डिस्ट्रिक्टनि मानगोनां बिथांमोनखौबो खावलायदों बे डकुमेन्ट्सआ दिनै माने गभर्नमेन्टनि बेयो माने माइनुट्स आरो दा बेनो अर्डिनेन्स जानो थांगासिनो दङ एक्टआव बे खोथाया स्पष्ट भाबै लिरनाय थागोन जे सनितपुर आरो बिश्वनाथनि गामिया सोजानाय नङा आरो जेब्ला बेखौ सोनाय जायो अब्ला केबिनेटआसो बेखौ डिसिसन लागोन आरो बेखौ बेखायनो लाखिनाय जादों जोङो जाहाथे इयुनाव क्राइटेरिया गोलैनि थाखाय मोनफा मोननै गामि फाबा जुदि थालाङो बाय सेन्स बिराद हारसाफोरनि गेजेराव बा बबेबा दस्रा हारिनि गेजेराव जेखौ बड'लेण्डआव नोङो सोनो हाया अब्ला जाहाथे बे गामिया बर' कसारि अट'नमास काउन्सिलाव हाबहैफिननो हायो बेखायसो बेखौ लाखिनाय जादों खिन्थु दा जितु कमिसन दादों बे कमिसन दानायनि खामानिया जोबागौ मानि सनितपुर आरो बिश्वनाथनि गामिखौ बड'लेण्डआव सोखाङागौ मानि बर' कसारि अट'नमास काउन्सिलाव सनितपुर आरो बिश्वनाथनि डिस्ट्रिक्टआ हाबा आरो ओंखायनो बेखौ केबिनेटआवनो सिद्धान्त लाबाय आरो बियो एक्टआवनो लिरनाय थासिगोन आरोखि बेखिनि माने डाइरेक्सनखौ होखाबाय गतिके बेवहाय सनितपुरनि मानसिफ्रा सोरबा माबा बुंबाबो दाख्लैनि बायदि सिचुएसन जानो नाङा गावजों गाव बेखौ रावबो जेबो खालामनो हाया बे थि जाबाय जे सनितपुर आरो बिश्वनाथआ बर' कसारि अट'नमास काउन्सिलाव दा हाबा आरो मालाबा जुदि हाबनांगौ होननानै सानो अब्ला मोनसे लामा दोननाय जादों जे बेखौ केबिनेटआव डिसिसन लानानै सोफिननो हागोन माब्लाबा नाथाय बेखौ सोरबा डिपार्टमेन्ट सोरबा मिनिस्टार
जेसेबां पावारफुल जायाथों मानो बेयो हारसिङै जेबो खालामनो हाला WPTBC डिपार्टमेन्टआबो दा हानाय नंला आरोखि माने खुनु गामिखौ माने सनितपुर आरो बिश्वनाथ बिसेस करि मोनसेबो गामि बेवहाय सोरनिबा नारसिननायाव बा सोरनिबा इन्टारेस्टआव दा बेखौ नटिफिकेसन होनो हाया आरो बेखौ माबा मोनसे खालामनांगौबा सनितपुर आरो बिश्वनाथनि बेलायाव आसाम गभर्नमेन्ट एज ए होल केबिनेट माने बेवहाय पास खालामनांगोन होमब्लासो जागोन गतिके बेखिनि बाथ्रा बे केबिनेटनि आं मोनथिया माने बेखौ जुदि जोंनि केबिनेट मिनिस्टारफ्रा जुदि बे समाव सावरायनायाव जुदि मानोबा थाल लायैयाव मोनथियाखैमोनब्ला आरो बिथांमोनावबो बे केबिनेटआव दा दंजोबो एभ्रि केबिनेट मिनिस्टारानो माइन'ट्सखौ माने मोनखायो बेबायदि जेबो गैला आं बेखायनो बुंदों जे दिनै अलरेडि आसाम गभर्नमेन्टआ बेखौ माने डाइरेक्टलि बर' कसारि अट'नमास काउन्सिल एरियानि लिडारफोर बिसेस करि UBPO बेजों डाइरेक्टनो टेकअप खालामबाय आरो UBPO को अलरेडि एसुरेन्स होबाय जे गभर्नमेन्टआ बर' कसारि अट'नमास काउन्सिलखौ जेरैखि जायाबाबो दाखागोन बेवहाय सोरनिबा बादा होनाय मानायजों खुनु खोथा गैला ओंखायनो केबिनेट मिटिंआव बेखौ लानानै बर' कसारिखौ लानानै साथाम मन्थ्रिया मा बुङो मा बुङाया दा बेयो जेबो माने माबायाव जानाय नंला बे जाबाय गभर्नमेन्ट डिसिसन गतिके साथामल' मन्थ्रिया अफिस खालामोब्लाबो बियो माने जाहैनाय नङा आंनि खोथाया जाहैबाय जों मानो खहानि थाखाय खामानि मावनो जोंनि साथाम मन्थ्रियाबो निस्सय आं फोथायो जे बिथांमोना मालाबाबो बर' जातिनि खहानि बाथ्रा निस्सय साननाय नङा आरोखि उनाव खारन हारिनि खहाखौथ' नोङो लुबैनाया बे माबायदि माने जानांगोन जोङो ओंखायनो आं सानो बिथांमोनाबो बिदि जानाय नङा आरो बे मोजाङै मोजांनो जालांसिगोन दाख्लै जियानो जायाथों मानो आरो आं सानो जों बयबो माने मोजांखौसो साननांगौ सोब बेलायावनो आरो बर' कसारि अट'नमास काउन्सिला जाखासिगोनबा जाहाथे भबिष्यतआव आरो साबसिन बे काउन्सिलाव थानाय मानसिफ्रा सुजुग सुबिदा आरो अधिकार मोननो हायो गोहो मोननो हायो बेखौसो जोङो दा नाजानांगौ गोहो दाननायनि थाखाय नङा नङा बियो सैथो बाथ्रा बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल आगोलाव बर' कसारि अट'नमास काउन्सिल बियो सम्पूर्ण भाबै इउनाइटेड बड' पिपल्स अर्गेनाइजेशन होननाय UBPO होननाय मोनसे आफादनि दाबिमोन आरो बे UBPO खौ बड'लेण्डनि बायहेरायाव थानाय बर'फ्रा खौसेयै माने माबा खालामदोंमोन मा होनो खौसेयै बिसोरो माने बे आफादखौ दादोंमोन दानानै बिसोरो बड'लेण्डनि बायहेरायाव मोनसे अट'नमास काउन्सिल बर'फोरनि थाखाय दाबिनानै खामानि मावबोदोंमोन आरो बे मावबोनाय हिसाबैनो मोनसे समाव माने आसाम गभर्नमेन्टआ बर' कसारि अट'नमास काउन्सिलखौ माने दानो थाखाय डिसिसन लादोंमोन आरो अलरेडि कंग्रेसनि समाव बेखौ इमप्लिमेन्टबो खालामसिगौमोन बिनि उनाव BJPनि सम फैबाय जों जयैनो मावलायलायबाय UBPO खौ लानानै आरो थाङै थाङै हाग्रामा महिलारि बिथाङा जेखौ बुंदों बे नंगौ बाथ्राया जे स्टेट गभर्नमेन्टआ अलरेडि बाजेटआव घोषणा खालामखाबायमोन नाथाय कंग्रेसनि दिनावनो जादोंमोन ना बेयो बे कंग्रेसनि दिनाव केबिनेट डिसिसन जाखानायमोन मात्र माखासेखौ इलेक्सन फैबायखाय मावस्लाबनो हायाखैमोन दा बिनि उनाव मानगोनां हाग्रामा महिलारि बिथाङा नोंथाङा जेखौ सोंदों बे बेलायाव मा जाफैबाय जे माने जोबथारनायाव आसाम गभर्नमेन्टआ अलरेडि बेखौ दाखासिगोन माने स्टेट एक्टनि आन्दाराव बियो नाथाय NDBनि सावरायनायाव जिहेतु जेबो बिदि इस्यु गैया सापस बिसेस करि आलादा बड'लेण्ड रायजो नङाब्ला होमब्ला बेबो मोनसे बेफोरबो जाथोंसै होननानै बेखौ NDBनि एकर्डआवबो सोफानांगौ होननानै एडभाइस होनाय जादोंमोन आरो बेबायदिनो बिथांमोननि इस्युआ माने बड' एकर्डसिम दिल्लीसिम सौहैफादोंमोन खिन्थु बेहा दिल्लीजों खुनु सम्पर्क गैयामोन दा बेफोरबो माखासे जाहोन UBPOनि दैदेनगिरि आरो बर' कसारि ओनसोलनि बर' कसारि अट'नमास काउन्सिल ओनसोलनि मानसिफोरनि खुद्रिनाय बोराबनाया बेबो मोनसे खारन बे जाबाय बिथांमोननि सिमां दिनै जेरैबायदि BTC ओनसोलनि मानसिफ्रा आलादा रायजोनि बड'लेण्डखौ लानानै बयबो मोनसे माने मोनसे सिमां दं आरो बेखौ सोरबाया जुदि जाथ'नाङा ओरै नाङा होनबा रागा जोङो गाज्रि मोनो एखे बर' कसारि अट'नमास काउन्सिल ओनसोल बा बड'लेण्डनि बायहेरानि मानसिफ्राबो गावसिनि बे इस्युखौ थाथ'नांगौ होनब्ला बिथांमोनाबो बिखायाव माने मोनसे सु हाबनाय बायदि मोनो आरोखि गतिके जियानो जायाथों बेफोर जालांबाय खिन्थु दा बर' कसारि अट'नमास काउन्सिला मोनसे राइट डाइरेक्सनजों थांफिनबाय अर्डिनेन्स जारि खालामनायनि उनाव गामिया नटिफाइड जासिगोन गामि नटिफाइड जानायनि उनाव काउन्सिलखौ सलायनो थाखाय माने इन्टारिम काउन्सिलबो जानो हागौ फार्स्ट बेनि उनाव अफिस इस्टाब्लिशमेन्ट जाहैनो हागौ आरो बेजों लोगो लोगो माने जोबथारनायाव जानुवारिसोआव हयथ' माने बिधान सभा फैयोब्ला बियो लोगो लोगो माने माबायाव बिधान सभायावबो माने पास जासिगोन खिन्थु बिनि खामानिफ्रा आगोल जाग्रोजोबसिगोन आरोखि
नङाब्ला नोङो इलेक्शन टाइमनि सिगां बिधानसभायाव पास जायोमोनब्ला बेयो इमप्लिमेन्ट जानाया गोब्राबमोन आरोखि माखासे खामानि मावनाया खिन्थु दा अर्डिनेन्स जाग्रोसिगोन नालाय अर्डिनेन्स जाग्रोनाय लोगो लोगो बे नटिफाइड जाबाय नटिफाइड जानाय लोगो लोगो बर' कसारि अट'नमास काउन्सिलनि खामानिखौ दा बिधानसभा नङाब्लाबो एसेम्ब्लियाव पास जायाब्लाबो मावग्रोजोबनो हासिगोन आरोखि बेनो दा लाबा आरो आं सानो अर्डिनेन्सखौ बे दुर्गा फुजानि उनावनो थाबैनो जासिगोन अलरेडि बहुतखिनि खामानिया माने आवगायबाय बे जिथु ड्राफ्ट बेफोरखौ क्लियार खालामजोब्बाय अलरेडि बयजोंबो फ्राय मरलेस रायलायबाय सयथायाव माखासेयाव गैया अनलि टिवाइआव दं एसे ओमफ्राय मिसिङाव दं एसे ओमफ्राय राभा हासं अट'नमास काउन्सिल गतिके राभा हासं अट'नमास काउन्सिलनिखौ अलरेडि रायलायखानाय दङ बेवहाय उसुबिदा एक्जेक्टलि इसेबां गैया बेवहाय मोनसे कन्डिशन माने फैलायलायदों माने मिलायलायनाय बिसोरो 6 शेड्युल जिथु गठन जागोन बे 6 शेड्युल गठन जागोनाव बबेयावबा सेटेलाइट जानायनि थाखाय जोंना 6 शेड्युल जानांगौआ माने थालांगोन नामा बिनिख्रुइ राभा काउन्सिला होनदों जे नांगौब्ला जों बर'फोरखौ मारै नायनांगौ मारै अननांगौ बेखौ खालामसै खिन्थु उसुबिदा दा खालामसै खिन्थु बर'फोरनिफ्राय जोंनिफ्राय सावरायलायनायाव बुंनाय जादों जे जों गासिबखौबो मिलायलायनानै थिग दा खालामगोन जेराव राभा हासङाबो खथि जानो नाङा बेवहाय रायजानाय बर'फ्राबो खथि जानो नाङा गतिके दे रायलायलायनानै थिग खालामगोन होननानै अलरेडि बेफोरो दंजोबो दा नटिफिकेशन जानाय लोगो दा गामिखौ अलरेडि साबमिशन बिबाय बेखौ इउबिपिअआ गामिखौ साबमिशन खालामजोबसिगोन आरो इउबिपिअ साबमिट खालामनाय लेखायैनो गासैबो कनसार्न डिपुटि कमिशनारफोरनो बे गामिखौ प्रपारलि चेक खालामनानै फाइनाल खालामनानै हरनो थाखाय हरसिगोन आरो होमब्लानो बै जिथु काउन्सिलफ्राव थानाय माने गामिफोर दं बे गामिफोरनि सायाव जुदि मोनफा मोननै माबाफोर रायलायनांगौ दङब्ला माने बबेबा गेजेराव हाबनायखौ बेफोर बुस्थुफोरखौ रायलायनानै मेकानिजमफोरखौ दिहुननानै थाबैनो टोटेल पपुलेशना बेसे जागोन बेवहाय टोटेल पपुलेशना माने मोर देन 10 लाख माने 10 लाखनि बारा जागोन 11 लाखबो सहैनो हागौ 12 लाखबो सहैनो हागौ आरो दा बेवहाय अलरेडि माबाया हाबनो नागिरबाय मा होनो जोंहा ब्रुफोर माने रियांफोर बिसोर जि हाइलाकान्दि बिथिं काछाराव जि दंना बिथांमोना बराक भेलिनि रियांफ्रा बर' कसारि अट'नमास काउन्सिलाव जोंबो एके बर'निनो ग्रुप्स नालाय जोंबो बेयावनो हागोन होननानै अलरेडि गभर्नमेन्टखौ बुंबाय दा बिसोरनिफ्राय रिटेन कनसेन्ट बिदों गभर्नमेन्टआ आरो बिथांमोना हरसिगोन आरो बिथांमोना बर' कसारि अट'नमास काउन्सिलाव बर'फोरजोंनो थासिगोन बिदिनो हाजं गार' बिथांमोनखौ बुंनाय जादों बिथांमोना गावसिनि समाजाव रायलायनो नागिरदों जिखिनि काउन्सिलफ्राव गैयालासिनो हारसिं थानांबाय बेबायदि माखासे जोंनि बर' मुलिय जायखौ होनो माने बर' फोलेरारि जि मानसिफोर जाथिफोर दं बिसोर बर' कसारि अट'नमास काउन्सिलाव जुदि थानो गोसोबा थानो हासिगोन बेखौ अपसन दोननाय जाबाय आरोखि ना जेबो गैया दाथ' गोदोनिफ्रायनो आं गोबां मेल मिटिङाव एटेन्ड थानो हाया बायदिसिना खामानियाव बेस्थ' थानायनि थाखाय आं दिनै माखासे खामानिखौ लानानै बेस्थ'ता दं दिसपुराव कन्टिनिउसलि जों दा जेखौ रायलायदों बर' कसारि अट'नमास काउन्सिल आरो माखासे बर'नि बेबायदि रिलेटेड इस्युफोर दं बे इस्युफोरनि गासिबो खामानियानो माखासे आवगायदों माखासे थाबथानानै दं गभर्नमेन्टआ बारा सम गैला ओंखायनो जेरैखि जाया थाबैनो बे मास मोननै मोनथामाव जोंनि बेफोरखौ जुदि मावनानै लायाब्ला जों उनावहाय जेसेखि माबायाव थायाथों माने मा होनो हारसिङै जों बेफोरखौ मावफुंनो हाहैनाय नङा ओंखायनो आं बेफोर खामानिखौ दासान्दि मावबाय थानायाव माखासे मेल मिटिंफ्राव माने जेरावखौबो आंखौ नुवाखै आरो आं मोनसे जेब्लाबो खोथा अपेनलि बुंबाय थादों दासान्दि आङो पार्टिनि एगेन्स्टआव माने माखासे इस्युखौ लानानै खामानि मावनो गोनां जादों आरो ओंखायनो आं खुनु पार्टी मिटिङाव थांनायनि आं सम मोनाखै बा बेबायदि मोनसे माबायाव आंनि एटमस्फियारा दा जेन'बा थिग नङा खारन आङो कन्टिनिउआसलि गभर्नमेन्टजों बेफोरखौ डिल खालामनानै मावग्रोनायखौसो आं सिन्था खालामदों दा लेक्सारखौ आं दोनथ'दों आं एक्सनावसो थांथ'दों दा आं सानो जेबो कनफ्लिक्ट फैया मानो होननानै बुङोब्ला सनितपुराव इउबिपिअ एबसु आरो बेबायदिनो माखासे सुबुंफ्रा बयबो लुबैयो जे बर' कसारि अट'नमास काउन्सिल बेवहाय जुदि हाबनांगौ जायोबा बे उननि बाथ्रा नाथाय दा आपातत बर'नि गोरोबथा बायदियै जिथु बड'लेण्डआव सनितपुर आरो बिश्वनाथखौ बर' ओनसोलफोरखौ सोनायनि बाथ्रा बियो जाग्रोनांगौ दा बेवहाय जिहेतु एकमत बर' कसारि माने अट'नमास काउन्सिल बिग्रा आरो जोंनि माने जेफोर आलादा रायजो बिनानै सुक्ति खालामनाय बिथांमोनजों जिहेतु खुनु डिफारेन्सआनो गैया दा सनितपुरखौ दोनथ'नायाव सनितपुर आरो बिश्वनाथखौ दा दोनथ'बाय बेवहाय इउबिपिअ जेबो आपत्ति गैया इउबिपिअ जेबो आपत्ति गैया इउबिपिअ बेखौल' होनदों जुदि बायसेन्स थायोबा खिन्थु बे गामिया उनफ्राव बर' कसारियाव थाहैनांगौ बा जेन'बा आरो दा एक्टआव ओंखायनो बेखौ दोनखाबाय जुदि
बेखौ बर' कसारियाव सोनांगौ जायो अब्ला केबिनेटआ डिसिसन लानानै सोहैफिननो हागोन जुदि बबेबा मोनसेफोर थायोबा जुदि सनितपुर आरो बिश्वनाथआ हाबजोबो बेवहाय रावहाबो दा आपत्ति गैला आरो दा हम मिनिस्ट्रि ओमफ्राय माने आईबी सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि जायफ्रा बे टकखौ माने माबा खालामदोंमोन इनिशियेट खालामदोंमोन ओमफ्राय स्टेट गभर्नमेन्ट बे मोनथामाबो सनितपुर आरो बिश्वनाथनि बर' गामिफोरखौ सोनायाव आपत्ति गैया बे जाबाय बिटिआरआव सोनायाव आपत्ति गैया बे जाबाय थकआव सावरायलायनानै कनसेन्सास जाखानाय बाथ्रा बिथांमोननि गतिके बे हिसाबै जुदिहे बड'लेण्डआव हाबजोबो बेवहाय माथो आपत्ति थानांगौ आरो जुदिहे हाबा बे जुदि बर' कसारियाव देनां गभर्नमेन्टआ डिसिसन लानानै सोफिननो हायो बेवहायबोथ' माथो साननांगौ दं गतिके आं सानो बेखौ लानानै सनितपुराव माने सोमावसारारि मानसिफोरनि गेजेराव जेबो जाया साफा सानै सोरबाया मैया दाख्लै बुंसन बुंब्र'आव एसे जादोंमोन आं सानो बिथांमोनाबो दा बुजिबाय खारन मोननै अपसनाबो फ्रि सनितपुराव बड'लेण्डआवबो हाबनो मोनगोन आरो माबा खारनाव जुदि थालाङो बर' कसारियाव हाबहैफिननो मोनगोन गतिके सनितपुरनि मानसिया बेखौ लानानै मानो गाज्रि मोननांगौ इभेन बेखौ रावबो माने आलदा दा बुजि मोनसे खोथा गभर्नमेन्टजों जों रायलायलायनायाव दा जों सावरायलायदों जोंखिनि मानसिया जुदि थायोब्ला डक्टर हिमन्त बिश्व शर्मा जों गासिबो माबा मोनसे कारनाव जुदि कमिसना गोबाव जायो माने बड'लेण्डनि डिसिसना आरो होमबा जुदि सनितपुर आरो बिश्वनाथनि मानसिफ्रा ना बे बेलायाव बे दानख'नाय सोनायनि बेलायाव जुदि सनितपुर आरो बिश्वनाथनि रायजोआ ज' जानानै मालाबा जुदि बुङो जे जों बे कमिसननिखौ नेबाय थाया जोंखौ बर' कसारियावनो सोनानै दोनग्रोथ'दो होमब्लाबो बिसोरखौ बर' कसारि अट'नमास काउन्सिलाव सोहैफिनगोन आरोखि गतिके जेबो गिनो नाङा दा माबायाव बिटिआरआव बिथांमोना हाबनायनि फार्स्ट खाबुखौ मोनगोन माबा मोनसे खारनाव जुदि बिथांमोना सेटिसफाइड नङा बा हाबजाया माबा मोनसे खारनाव आं होननाया मानो बेवहाय क्राइटेरिया लिरनाय दं जे बबे बबे माबाया थानांगोन गतिके बोरैबा थालाङोबा आं होनदों मोनसे मोननै गामि बेबो बर' कसारियाव हाबहैफिनखागोन आरो सनितपुर आरो बिश्वनाथआ गावसोरनो दिनैबो जुदि माबा मोनसे जयै डिसिसन लायोबा बिसोर जेखौखि लाया दा सनितपुरनि रायजोफोरखौ आरो बिश्वनाथनि रायजोफोरखौ रेसपन्स होनानैनो दा बर' कसारि अट'नमास काउन्सिलाव बिनि गामिफोरखौ सोनाय जाथ'नाय नंला होननानै अलरेडि केबिनेटआव डिसिसन लाबाय आरो बेखौ जेब्ला सोनाय जायो होमब्ला केबिनेटआव बियो पास जानांगोन होननानै लिरनाय जाबाय माने रावबो हारसिंनि दालालि देवानिजों आरो बे गामिखौ सोनो हाला आरो नङा बेथ' गावबा गाव बेक्तिगतनिसो मोनदांथि बेनि सायाव आं जेबो बाथ्रा बुंनो साना गतिके बे बेलायाव बिथाङा बबे जाहोननि थाखाय बुंदों बा बिथाङा माबायदि फेस जादों इन्डिभिजुवेलि बेखौ माने बिथाङा गावसो माने बुंनो हागोन ओंखायनो बिथांनि जिथु मोनदांथि बेखौ बिथाङासो बुंनो हागोन जे बिथांनि बाथ्राया रज'यो ना रज'आ मा बाथ्रा बिथाङा बुंदों गतिके ना रायलायनायाव आं दं ना खोनानायाव आं दं ना जानाय जायैखौ आं नुदों गतिके आं बेनि बेलायाव माने बुंनो साना निश्चय बिथाङा मालाबा गावनि खुगाजों बिनि सायाव माने क्लियारिफिकेसन होगोन